Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बे j.b Christian Music YouTube चेनेल गोदानाव बरायग्रोनाय जाबाय। आं दायो मोनसे शर्ट कमेडी ट्रेलार भिडिअ लानानै फैदों। बे ट्रेलार भिडिअनि मुङानो जाबाय बे शर्ट कमेडी फिल्मनि मुङानो जाबाय थाखालबिया। फिल्मा गथ' उन्दैनिसो। नोंथांमोनखौ गोरोन्थि जायोबा आं बे कमेडीखौ नोंथांमोना नायनो गोसोबा जिउनि साइक्ल' मिउजिक चेनेल गोदानाव नुनो मोनगोन। लोगोसेनो बे कमेडीनि पार्ट 2 खौ बे j.b बे चेनेलावनो नुनो मोनगोन। नोंथांमोना नायनो गोसोबा थाबैनो नुनो मोनगोन। फैदो दानिया बिथांमोननि कमेडी शर्ट फिल्मखौ ससे नायदिनि। Arani skado sanjoleba masih gebu-gebu uндуйтай. Ria bobo mas tak fuzaitai. Thap fuzanai sunudoं time bra bisi jakai nuak. Hot mada bra. Gusto nai babu siman samle langle raba. Angko bidin ni hubai tasino mabile. Ni sunang nana malabada. Wow. Thank you Bibi. To Bibi di babi renci. Abu nuli mana kurung bungu bra. Ija sih kenang kenci. Dek, kau itu tak?